माइफां खुफां गोबां मानानि नगनि संसारनि गाहाम तुबनानि दिलायो अबनरगै दिनोरो कालचारेल फांसन रोजाबमुं मुसुमुं ओंलायनाय कप्तां सालायनाय गोबां मा कक सानाय अबनो एकमात्र जों साइमानो अब एबा पलिटिक्स एबा पलिटिकल स्टेज अब राजनीति ऊर्ध्वनि मंच ओ मंच जत अंशनि बरफ फायो आव जों जत किछु दियायै संसारनि नगनि दफानि गामिनि दिवायमानि परे जों दिनोरो अनेक अनुष्ठान खालायो बिनि परे रोजाबमुं मुसुमुं अबतो नांगोनो कायसा जातिनि रोजाबमुं करि हिंकाय कक करि हिंकाय भाषा करि हिंकाय बिनि संस्कृति करि हिंकाय अदफानि बिनि परिचय हासागाव लुनानै खूब कष्ट हमगौ तिरक तिरक तिनि बरक बाहायनो कान बरक जुम बरक तैयै कक बरक सालायै कक बरक बाय मुसामुं कक बरक बाय रोजाबमुं मुसामुं विभिन्न जों अनुष्ठान खालामो आं दिनैनि म अनुष्ठान गोजान आं तायो शान्तिनि बयार शिबसावै तनै म अनुष्ठान पाइथुं म अनुष्ठाननि परे आं कायसा सिगारावनो कक्कसाना मुचुंगो आं साय सिगां दिनै सिगाला आमचानि दफानि सामुं थांनाय खरगसा इन्जिनियार आंनि आंकेल लेमन जदा कक सामानि आव ताबुक चिनि ससाइटियाव गोबां चिनि सिख्लार लामा करवै गोबां फेक जानाय मानि जों इउज खायलायै लेखा पढ़ा अबरंग जों तुरक पगै दङ ससाइटि अबनि रेसपन्सिबिलिटी जतनो जों दायित्व नावै अबनो जों तुरक मा कमेडिनाय गाहाम दिगे जों मा आगुलायनाय बुसाबुतिनो लेखा पढ़ाव जाहाते बुसखांगो तब कुसु कतरनाय दिगे जों अबनो जों मा थायतलायनाय आं दिनोरो राजनीति कोनो कक सागला हायपनो just newly elected as a ADC chairman ओमाबाय आं मकगो मा सानाय जत ताखु बुखु खाजानि खाकाहाम सिकला चालाय अकारा चाकारा कर्मचारी आं मा सानाय म आमचानि बरक और कोनो निर्दिष्ट कोनो राजनीति दल या निर्दिष्ट कोनो पलिटिकल तामने कोनो फिलोसफी बा आइडियोलॉजी अपनी बेपारिया जों चिनि दफानि थिनागै योगानि बागै म आमचानि बरक सिकलारक चिनि बुमा मथासं चिनि कर्मचारी पुइतो थाङै नरक ताकालाय त्रिपुरा हास्टाव हिस्ट्रिकल कायसा भिक्टरि जेरमानि अब जों दायित्व जास जों आसुग्रब आं खाखायो चिनि टीम एडिसिनि एग्जिक्यूटिव कमिटी जों तायतकनाय नरनो जों जे बुसखांगो चौमारिनि सिगां पगदमनि बनो जों कायसाकाय सीमित क्षमतानि बिसिंथै सीमित रांनि बिसिंथै आमचाइनि हास्टेनि एडिसि आमचाइनि जत जों अराय पराय उंथंनाय दुख कष्ट मान तंनाय बेकार समस्या समाधान उंथं लामानि सामो उंथं अबरस जों खायनाय ताचिनि अकारा नखा साकावो आथुकनि जों तंमाहाय जे बरक जे थै जे बरक जों नासिगै आगौ तंलायमानि बिनि इमांनो जों मुक्तां खालायलायनाय बिनि इमां मुक्तां इंगेसाक जरा जत चिनि त्रिपुरा दफानि खाकसं ताकक बुकक छात्र युवक कर्मचारी सिकला बदल नरक थानचाखाय जों चिनि बुसखांगो आगुबादि हनै आं जबानि कबो मुंनारगै जतनो गाहाम करें तंबादि जतनो एलाकाओ शान्तिनि बयात नार तंबादि अकपनो कचारै तेवासा हायनो हाय नरनो पाइफलाया जबानि चिबाय याफरे हामदमु याफरे दिनैनि म कालचारेल फांसन गोजान नरक पाइलायदि हनै आनि कगनो आं कचारै अरनो मोथाक्का जतनो हामबाय जतनो खुलुमका